guys my YouTube channel जों दा बुधबार बाजार नालाय बुधबारनि बाजार थांनो नागिरदों लामाथा नोंथांमोना जिखिनि हायो जों खिन्थिगोन आरोना लामाथा जों दा न'आव दं ओमफ्राय दा थांनोसै जाबाय मा सान्दुं नोंथांमोन नै माइ लामदो नै जों दा लामायाव थांनि बेसे आल्ला जादों दहाय दंफां रोगाखांबाय जोङो दंफां रोगाखांनायनि उनाव ओमफ्राय जों दा लामाथिं फैबाय ओमफ्राय नै मोनासै जों दा बेबायदि थांनोसैबाय नै लामा हाबनोसै जोङो हाबनोसै हमारी आँखों में उदास का भी देख सकता नहीं My God! Wow! मालायफोरासो न' पाक्का लुना लायोलै मानसिफोर bisa न' पाक्काफोर जोंहासो गैयालै न' पाक्काबा जोंहा मारै जानो ओरैनो दासो फैबाय थांगासिनो जाबाय फुंना थांगासिनो दाउला गिदिरथारबाय दाउला गिदिरथारबाय इयाव ना इयाव थुनांगौ जों दा लामाथिं फैयो Nangkep nih, hinjau sani lanan. Nih. Lah, muspidi malah. Di baru pasar nalai, kami deh beliau. Tadi nih dong. Gaji gongse fैनो फैबा ओरैनो फैदो र' बिदिनो थांसै hey dong một cách mạng đúng rồi ạ.
नै जोंनि सालबारिनि मन्दिरा नै जों दा खानाय हानो हाबदो नै बिथाङा दा खानाय हानो ओमफ्राय आं हाया बिथाङा दा हानो गाइस नै जों दा मोनफैबाय आरो नोंथांमोना नुदों दा सालबारिनिखौ आइफन दखानाव हाबदोंमोन ओमफ्राय इखौ लांनाय जायासै मानसिया सासेल' दंमोन भिडिअखौ लास्लाबनो हायाखै ओमफ्राय खानाय हाजाबबोबाय नै बिथाङा दहायनो होनखादोंमोन आं ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर